खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, इयुनाव गोजोन जिउ खुंनांगौनि थाखाय फरायसाफ्रा फरायसा समावनो गोब्राब खस्थ' खालामनांगोन, बुंदों कुमोन नार्जारिया। दिनै सिडले चिरां दख'रा एफसि बानजायनायाव 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव दख'रानि सिङाव गासै सा 22 सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। बामोनगाव गोजौ फरायसालियाव खुंफुंजानाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै चिरां जिल्ला एफसिनि मानगोनां बोसोनगिरि मुर्शिद कुमोन नार्जारि बिथाङा बाहागो लानानै फरायसा आरो दिथागिरिफोरनि सिगाङाव बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां आफादगिरि आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सुकेल बसुमतारी बिथाङा। लोगोसे आलासि महरै बाहागो लायो मुर्शिद जगे नार्जारि, बोसोनगिरि अल आसाम ट्राइबेल संघ आरो गोबां माननि गेदेमा आलासि बिथांमोना बाहागो लायो। जोबोद दुखुनि खौरां, चिराङाव दैबानाजों सानै बर' सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय दैसुमजोरा गामिनि थागिबि 52 बोसोर बैसोनि सालेन बसुमतारीया गोबारै बोहैबोनाय दैजों बुखारजानानै जिउ गोमानो गोनां जायो। गुबुन फारसेथिं चिरां अदालगुरिनि रेबेसर बर'नि गोदै सह'खौ बोखांनो हाबाय। थांनाय 2 अक्ट' खालारनिफ्रायनो खानामाख्रा दैमा बारनानै मोसौ लायनो थांनानै चिरां जिल्ला आमगुरिनि थानानि सिङाव थानाय अदालगुरि गामिनि थागिबि रेलवे बिफानाव खामानि मावबोनानै आजिरा मोननाय 65 बोसोर बैसोनि रेबेसर बर'नि गोमाना थानाय गोदै सह'खौ दिनै सानजौफुनि 12 रिंगासो समाव बालाबारियाव बुखांना थानाय महरै मोननो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नबजित नार्जारिखौ बरायदों। मुंदांखा JTVनि DID लिटिल मास्टार सिजन 5 देरहासार नबजित नार्जारिखौ आसामनि दाब दाब जिल्लायाव बरायनाय बायदिनो दिनैबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघ, आदिबासि फरायसा आफाद आरो गोबां आफादफोरा सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि मुंख्लं नोगोरनि गेजेराव गांफा आर'नाइ आरो गामसाजों बरायो। क'क्राझाराव बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर'नि बिबुंथि। क'क्राझाराव गोबां सोरखारि अफिस मावखुलि अनुष्ठान प्रतिष्ठान मोनफुंनो थांगासिनो दङ, नाथाय सोरनिबा हायाव दखल खालामना लुनाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। बेराफारसे 2022 मायथाइनि 1 नभेम्बर खालाराव बिटिसि सोरखारा बादामारि गामिनि थागिबि रायजो राजाफोरनि खासलेन्डखौ नोजोर होनानै सार्कोल अफिसारनो एलटमेन्ट होनानै इन्टिग्रेटेड डिसि अफिस सार्केस हाउस लुफुंनो नाजानायखौ गिखांनाय मोनना बादामारि गामिनि थागिबि रायजो राजाफ्रा बेरेखा खालामदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गरेसननि आइसि सुख्लाय इरिगेसननि एक्जिकिउटिभ इन्जिनियारिं मुर्शिद थानेश्वर बर' बिथाङा दैबानानि थाखाय बिटिआरनि चिफ केयार फान्डनि मुङाव 1 लाख रां अनसुंथाइ होदों। बेनि थाखाय प्रमद बर'आ बिथांखौ साबायखर बावदों। बे अनसुंथाइया बिटिआरनि रायजो राजाफोरखौ दैबानानि थासारियाव हेफाजाब खालामगोनखौ बिथां प्रमद बर'आ मिजिं खालामदों। नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 9 नं फुन्दैबारि गुदि फरायसालियाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ लानानै सोलोंथाइ आरो समाजारि सांग्रांथि आयदाखौ लानानै सावरायनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एफसिनि लोगो गाहाय नेहाथारि डक्टर बोहैथि बरगयारिया। बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै समाजारि जेंना, सोलोंथाइ बिथिं, रांखान्थियारि बिथिं आरो सोलोंथाइखौ इयुन समफोराव माबायदि गोसारहोनो हागोन बेनि सायाव गोथौ आरो गुवारै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो सुबुं फोनांजाब नेहाथारि हांगामा नार्जारि बिथाङाबो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ दिनै CIT क'क्राझाराव बायफ्लब ना फिसिनाय टेंकखौ बेखेवना होदों। बिगियानारि आदबा ना फिसिनायनि बिबांखौ बांहोगोन आरो ओनसोलनि सुबुंफोरखौ ना फिसिनायखौ गावनि थांना थानायनि राहा लामा खालामनो थुलुंगा होगोन होनना बेखेवनाय बुब्लियाव बे बाथ्राखौ प्रमद बर'आ बुंदों। बेखेवनाय बुब्लियाव बिटिआरनि MCLA बिथांमोनाबो बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आमेरिकानि बिर्मिंहामाव 7 जुलाइनिफ्राय खुंजानो गोनां वर्ल्ड गेम्स 2022 आव बाहागो लाहैनो गोनां क'क्राझारनि सानमा ब्रह्मनो मिरु UPPL दोलोनिफ्राय 1 लाख रांखान्थि अनसुंथाइ हैदों। UPPLनि नेहाथारि राजु नार्जारिजों लोगोसे उत्तम बर', खोमदोन दैमारिमोनहा न'खराव थांनानै सानमा ब्रह्मनि बिफा राकेश ब्रह्मनो 1 लाख रांनि चेक बिलाइ गथायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।